खुलुमबाय लोगोफोर बे फुंजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थालायबायहाय लोगोफोर दा आं नै माबा पायस संनो आखायाव लादों लोगोफोर दिनै आहा एसे मानसिफोरखौ एसे जाहोगोन नालाय थ' बेनिखायनो नायलांदो लोगोफोर नै आं दा मा बानायगोन नोंथांमोननो देखायलांसै लोगोफोर गाइखेर फुदुंना लाबाय आङो नै जाल खालामगासिनो दं दाबो गोदौआखै लोगोफोर माइरं जोसाखौ आं बे सुनानै लाबाय आरोखि ओमफ्राय नै काजु बादाम होनोसै एवना लाजों काजु बादामखौ ओमफ्राय नै उनावहाय किसमिसखौ होनोसै लोगोफोर गोदौगासिनो जाबाय आंना माइरं होखांबाय किसमिस काजु बादाम होबाय लोगोफोर आङो फ्राइड राइस बानायनो थाखाय दैखौ फुदुंनानै लाबाय नै इलाइसि लं दालचिनि लोगोफोर माइरंखौ बासमति राइसखौ सुनानै लाखाबाय आं नै खेरखानै गोलाव गोलावथार बे माइरं आयु जा गोलाव गोलावखा बे लोगोफोर दाउआ लाबोखाबाय ओमफ्राय अमा बानायसै ओमफ्राय नै माइरंआ मोनबायानो ओमफ्राय गाजर का हलवा आलू टमाटो बीन दावराव बुरैनाव क्रिसमास जानो थांसै दसे ओंखाम जानो लिंहरदों नालाय बाव थांसै ओमफ्राय नै दावराव बुरैनो मा हैबावनो गैबा नै सिबिंसो लाबाय आङो दावराव बुरैनाव सफैबाय लोगोफोर दावराव बुरैया हटेल खुलिदों नै लोगोफोर दासो फैदों नोङो मैया फैनांगौमोन मानासनि गान्दा मानै दङ मानासनि दाम गोसा गोसा मैदेर हाथाय थनै अरजाया जोंलाय माथो आलासिफ्रा फैजोब्बाय दावराव बुरैनाव सफैबाय जोङो लोगोफोर नै थुम्बु खोंलायनाय एकदम जि जाहोखादों मैयानिफ्रायनो आजां गाजांनो ओरै जाहोदोंमोननो आजां गाजां मैयानिफ्रायनो मानसि जोंहा दा जानो फैबाय सबाय बिमा एवदों नै दावराव बुरैया गोथाव गोथाव जों बेखौनो जानो फैबाय दा आरोखि लोगोफोर नैबे माबे ना बिदै दा टमेट' ना ओमफ्राय नैबेलाय माथो लाब्रा ओमफ्राय नैबे माबे अमा बैयावबा मा स्पेसियेल दोनखोमादोंथाय नायजोब दाउ माखौ बोरमा बेदरा गैला रंथिमोन खालामबाय रंथिमोन मोननै दोनजायो मोननै ओमफ्राय नै नानिया माबा संगासिनो दं जि गोथाव मोदोमलायनाय दाउला खासि नानि दे गोथाव संथारबायहाय नोङो मानसियाबो नोङो जानाय नायदो ना अमायथिं स्पेसियेल औ ओरै जाना ओरै हाबनानै लांफानोसै नामा थरसे औ नोंसोर ओरै थादो आं ओरै हरग्रा जाबाय थानोसै बैजों हरजों नोंसोर सोरबासो रायलायबाय थादो बेयाव ओमफ्राय बिगुमायाथ' थाल गैखाया नै जोङो बेखौ खेबसेनो जब' सबायाव हैगोन जोङो रुनानै रुनानै अमाखौ थावसि मोनोहां औ अमा दं नै नानिया बिराद गोथाव संखाबायहाय जोंना आयो गोथाव जागोनना जायाखै जाबाय नानि जाबाय ओरैनो साइज खाथार मानसिबो साइज ओंख्रियाबो जि गोथाव जाखागोन आंनो गोथाव जाखागोनहाय नानि संनायखौ जादो दा बुरै जाबाय मा बुरै जाबाय दे लादों गोथाव अमा एवनाय सालाद लाब्रा मैद्रु भाजा आरो ना बिदै दङ बिराद गोथाव संहोदोंहाय दावराव बुरैया जोंना जासाबदो बिमामोन दावराव बुरैनाव जाफैदोंना जोंहा
जाबाय थिगसे जाया माथो जा लासै जा आरो लासै जाबाय दा ओंख्रि खालामगोनहाय दाउला खासि दंबावोसो नङाबा बावगोनहाय दाउला खासि लाबोदो बावगोनहाय जा दा मोनजानाय नङा लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा दावराव बुरिनाव लोगोफोर एकदम आइटेमानो नै लाफा एवनाय लाब्रा मुला गाजर सालाद ओमफ्राय सबाय बिमा एवनाय टमेट' ना बिदै दाउला खासि अमा बिराद आइटेम बानायदों लोगोफोर हाबाय ओरै बिन हागासिनो दं जोंना एसे बिदिनो हा जमैगासिनो रावबो गैया जों सानै जाजोबबाय दै रावबो फैबाय थाया खर' जानानै सेसा जाना फेथेंलायबाय थायो आरो गारियावबो दंसो बिराद थुनो नांगौ दंहाय हांखरला मावग्रा गैयिजों दांग्रा गैयिजों जारला लोगोफोर खैरोरो गोजा जालायबायहाय बिराद गोथाव जाखासिगोन अमा गोरान नै हाना लाखाबाय सेना लाखाबाय नैबे फ्राइड राइसनि एवबाय नैबे गाजर हालुवानि गाइखेर बाव ओमफ्राय नै बिन एवदों लोगोफोर पायसाथ' मोनखांबाय दैखौनो जा साइज जाखाबाय लोगोफोर माइरं जोसानि मालपवासो बेयो गुर लोगोफोर दहाय खानाया जोब्बाय ओमफ्राय ओरै मालपवा सावगासिनो दं नै मालपवा ओमफ्राय नै आलासि फैजेनबाय जोंना मासिखाव दाउआ दाउ ग्रेभि जाबाय क्रिसमासनि थाखाय एकदमबारे रेडि जागासिनो दं मानसिफ्राबो फैगासिनो दं मोनालायबाय लोगोफोर सङै खावैनो एकदमबारे बिजिथार फुंनिफ्रायनो रेस्ट गैया आरोखि एकदमबारे मेलोखौ मेलाखासो देलायथारबायहाय आङो हास्लाबला मानसि फैगासिनो दं एकदम संगासिनो दं लोगोफोर बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय जोंनि मेरि क्रिसमासनि थाखाय नोंथांमोनाबो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन आं आसा खालामो नायलांदो लोगोफोर बायसमुथि माइरंफ्रा सुना लाखाबाय सुना लाखाजोब्बाय लोगोफोर आंना बिजायङा नै मा गिफ्ट होफैदोंथाय मिथिलानो क्रिसमासनि माबा गिफ्ट होफैलायबाय नै सोरबा दख'ना सोरबा जि उल सोरबा माबानि मबाइलनि हेंथा हेंथि थेंथा थेंथि लाबोखाबाय नै लोगोफोर मा लाबोदोंथाय बिजायङा आंनानो ओमफ्राय भिडिअआव नुजायानो आंजों नै आयौ मबाइल स्टेन्डसो फैखाबायहाय आयौ आं बेखौ लाना खेबनो रोंगोन आं हालाहाय माबायदि जादों मा बिराद गोथाव नंगौना नङाथाय नङा जाबाय फ्राइड राइस अमा एवनाय गुगुनि बुट काबुलि साना मा होनो आरसा फिथा होनो नामा मालपवा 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 बर'आव मालपवा औ बावनो हरखागोन फै खाव हालुचे हालुचे दोनदां दे खाव आरो भात আছে खा हालुचे दाइसे सुंदर লাগছে बाबू की नाम हाँ रूपज्योति देखा
रंजागोन मामा बाबा रंजागोन बिदा फंबाय रंजागोन बिबु बिनाना रंजागोन दिनैनि बे बारदिनामा दिनैनि बे क्रिसमासा आबाव आबाय रंजागोन मामा बाबा रंजागोन बिदा फंबाय रंजागोन बिबु बिनाना रंजागोन क्रिसमास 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 गैया जोहा दुखु दाहा गैया जोहा एना एनि गैया जोहा मेगन मोदे गैया जोहा दुखु दाहा गैया जोहा एना एनि गैया जोहा मेगन मोदे दिनैनि बे बारदिनावा थायो लायदो थां थायो औ लोगोफोर जोंना नै क्रिसमास जाग्रा सेंग्राफ्रा जा मोजां मोजांखा एक्टरखा लोगोफोर नै আমার চ্যানেলটা সাবস্ক্রাইব করে নেবেন ভালো হয়েছে আসার জন্য ভালো दासो फैदों बे अबायदि मादि हैग्रा मोनसेयाव थांग्रोदोंमोन लेट जादों लेट फाइन होनासोनो देसेवदो लोगोफोर जोब्बाय फिनिसिं जानानै गोदान एवफिनबाय आङो लोगोफोर एकदमबारे हरनि 10ता जाबाय 11ता जानोसै मोसानो हागोन जिसुनि गेदेर जोनोम साना